जोंनि प्रेस मिट खालामनो थांखि लानायनि मूल खारना जादों जोंहा जे थांनाय एनडिबिनि सोमावसारनायाव बड'लेण्ड डिमान्डनि जुनै जे जोंनि फिसाफोर मुंख्लं जालांदों, जोंनि फंबायफोर मुंख्लं जालांदों, जोंनि बिनानावफोर मुंख्लं जालांदों। दा बे मुंख्लं जानायजों लोगोसे जोंहा बिटिआर मोनसे सुक्ति जादों। बिटिआर सुक्ति जानायनि उनावहाय जोंहा पलिटिकेलि आरो भारतनि गणतन्त्र हिसाबै जोंहा इलेक्शन गेलेनानै मोनसे सरकार दानाय जाबाय, बिटिआर सरकार। बे बिटिआर सरकारावहाय जोंहा जे इस्यु बिटिआरनि जे दफा मथे जोंहा इस्यु जोंहा मोननांगौ बे मुंख्लंफोरनि एक्स ग्रेसिया, बे एक्स ग्रेसियाखौ दिनैसिमबो जोङो मोननाय जायाखै। जे मुंख्लं जानाय न'खरफोरा रावबो मोननाय जायाखै। मानो होनना बुङोबा जोङो बेखौ सरकारनि सायावहाय जोङो सोनारो, दासिमबो जोङो मोननाय जायाखै। मानो होनना बुङोबा बे मुंख्लं न'खरफ्रा जोबोद खस्थ' मोननानै दङ। मानो होनना बुङोबा दिनैसिमाव सोरनिबा न'खराव न'खर खुंनो जुनै जेबो राहा गैया। गथ' गथाय ओरैनो देरलांगासिनो दङ। बिथांमोना बे मुंख्लं जानाय न'खरफ्रा स्कुलावहाय गावसोरनि गथ'फोरखौ फोरोंनांगौ, बे फोरोंनांगौनि जुनैबो दिनैसिम जेबो राहा गैयै गुबुंले जानानै दङ। बेनिखायनो जोङो खावलायो जे बिटिआरनि जे दफा मथे जोंहा एक्स ग्रेसिया जे मुंख्लं बड'लेण्ड फाइटारफोरनि जुनै 5 लाख रां एक्स ग्रेसिया होनांगौ। बे एक्स ग्रेसियाखौहाय जेन'बा सरकारा गोख्रैनो बिटिआर सरकारा गोख्रैनो होयो आरो आसाम सरकारनावबो जोङो खावलायो जे आसाम सरकाराबो बेखौहाय गोख्रैनो होयो आरो लोगोसे बे मुंख्लं जानाय बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय साफ्रोमनोबो न'खरावहाय साफा साख्रि होयो, साख्रियाव थिसनो। बेनि थाखाय जोङो दिनैहाय बे प्रेस मिटनि जुरै जोङो खावलायनाय थाबाय। दिनैहाय जोङो खनले प्रेस मिटनि दुवारै जोङो खावलायबाय थादों। दिनैहाय जोङो थांनाय बार आजिलि जोङो खेबथामसो जाबाय प्रेस मिट होनाया। बे प्रेस मिटनि जुनै जोङो सरकारनावहाय जोङो जानायगासिनो दङ, जोङो खावलायगासिनो दङ। दिनैसिमबो जोङो सरकारनिफ्राय बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनिफ्राय जेबो रेसपन्स मोनाखै। आरो जुदि गमामायै सरकारा जोंनि बे प्रेस मिटनि ससियेल मिडियाजों जोङो सरकारनाव जोंनि मोनथायफोरखौ जोङो खावलायनानै जि मोननांगौ बे मोननांगौखौ जोंखौ बन्सित खालामोबा जोंबो गुबुन रोखोम लामा लानोबो गोनां जागोन उनाव। आंनि दिनैनि सरकारनिसिम बिटिआर सरकारनिसिम खावलायनानै दोननाया बेखिनियावनोसै। गोजोन्थों। आं गसा खोरौ प्रश्न सोंनाथमोन प्रमद बर' सारनाङाय एबां दिनै पिरिंनि दुखु खस्थ' साइफाव नि मिय सिमोन्दैयाव बलमजरा जोंनि आं धन माया राबा बागा उजोगाय एबां दिनै पिरिं सिमोन्दै दिनैनि दुखु खस्थ'नि गसन थाखा फैसा मासनि बिचार साइटिनियाव थि पर्यन्त लावजा आदां गोमोन इ दुखुआव प्रमद बर' नाङायनि खावलायनि सायाव जेनेबा इ थाखा फैसा मामोरन मासा आरो लावा हासैमोन जाहाथे दया गासेया उनिगम आं बिनिति गासेया जाहाथे सा जंलाय मनि खस्थ' दुखु साइदङ जाहाथे चैया आरो हासा नि मिदा एफां बसरे प्रिन्सि मोनलैयाव तेबना नि थाखा फैसानि खबरन तंजा आथां गोमोन अनि परम बर'नि साप्लागायनि लौमोन सेपा जेतेबान मामारन किसा लावा बिचारन सा जंलाय मोनहे दुखु खस्थ' कामला खोम हजर खोम तरै मनि साइता निङे तंजा गसनन अबस्था बेना गाना गरिब दुखि अबस्थाय फांता सालायमोन जंलायमोन सादोबा लेखा थोरों मानसा आरा फरायनि लाव मानसानि बेना गाना गरिब माराब दुखु माराबनि जाहाथे निङो हासैमोन चैया आरो हासा इयन आं खावलाया प्रमद बर' सारनाङाय जाहाथेबा आं गसक अनि खोरुबाङै जुदि भुल साइरन आङो खमा गासेयो प्रमद बर' सार' दिनै जोङो माथियासनि एनडिबि माथियासनि फेमिलि हिसाबै जोङो दिनै मोनसे नैबे सराइबिल कमिटि हलाव जोङो एसे एनडिबि माथियास फेमिलिनि ज' जानानै जोङो मोनसे सावरायदों आरो बे सावरायनायनि गेजेरजों जोङो दिनै मोनसे सरकारनिसिम जोङो खावलायहरदों। खावलायहरनाया बेनो जेरैबायदि
2020 जानुवारि 27आव जे मोनसे जोंहा सुक्ति जादोंमोन आरो बे सुक्तियाव दिनै एनडिबि माथियासफोरनि फार्स्ट दफायावनो जेरै 5 लाख थाखा होनांगौ होननानै आरो साख्रि होनांगौ होननानै सरकारा बुंदोंमोन। दा बेनिखायनो सरकारनिसिम दिनै बेखौनो जोङो खावलायहरनो जोङो बेवहाय ज' जानानै जों सावरायदों। जोंनि खावलायनाया बेनो दिनै जोङो गासै एनडिबिनि जे माथियास न'खरफ्रा ज' जानानै जोङो दिनै सरकारखौ खावलायगोन जेरै जोंनि बिटिसि चिफ प्रमद सार लोगोसे गबिन्द सार लोगोसे फेरेंगा सार आरो लोगोसे जोंनि आसाम स्टेटनि कमेन्ट अफिसार शर्मा सार बिथांमोननिसिम जोङो दिनै बे माथियास फेमिलिनि ज' जानानै दिनै बिथांमोननिसिम गंलायै गुरैयै जोङो खावलायहरनाय जादों। जोंनि खावलायहरनाया बेनो जोंनि जे मोनथाय जे एनडिबि मुंख्लं न'खरफ्राव जे दफायाव होजादोंमोन बे दफायाव होजानाय बादि बे 5 लाख थाखाखौ गोख्रै होनो थाखाय सरकारनिसिम जोङो खावलायहरदों। आरो लोगोसे एनडिबि मुंख्लं न'खराव जे साफा साफा साख्रि होनायनि खोथा बुंदोंमोन दा बे साख्रिखौ जेरै जोंनो 4 ग्रेड 3 ग्रेडब्लाबो जोङो मुंख्लं जानाय न'खराव साफा साफा साख्रिखौ जोंनो थाबैनो होनो थाखाय प्रमद सार गबिन्द सार फेरेंगा सार आरो हेमन्त बिश्व शर्मा सारनिसिम जोङो गंलायै मोनफ्रोमबो एनडिबि न'खरनि फेमिलि जानानै दिनै सरकारनिसिम खावलायहरबाय जाहाथे जोंनि बे खावलायनायनि मादियै जाहाथे सरकारा थाबैनो जोंनो जोंनि मोनथायफोरखौहाय होयो बेनि थाखाय सरकारनिसिम गंलायै खावलायहरनाय थाबाय। जोंनि गसाइगाव माथियास फेमिलिनिफ्राय आं बेखौनो बुंहरनाय जादों आरो गसाइगाव माथियास फेमिलिनि नेहाथारि जानानै आङो नैबे मोनसे खोथाखौल' फोसावनो सानदों। जोङो दिनै थांनाय 2021 4 थारिख 12आवहाय बे आफादखौ दानाय जादों माथियासनि फेमिलिनिफ्राय। आं गाहाय नेहाथारि जानानै बेखौनो बुंहरनो सानदों प्रमद बर' बिथां बिटिआरनि चिफ सारनिसिम जोंनि बे बिटिआर ओनसोलनि माथियास फेमिलिफ्रा दिनै बिसिबांबा जारला खस्थ'आव दङ थाखा फैसा होनो होननानै खोथा होननायखौ दासिमबो होनाय जायाखै। बिनि थाखायनो बे आफादखौ जोनोम होनानै जों दाफुंनानै लानाय जाबाय। दा बिनि थाखायनो जोङो दिनै बयबो रायजो राजाखौ लानानैहाय बे मबाइलनि जरायै मबाइलनि ससियेल मिडियाजों जों मोनथिहरनो सानदों जाहाथे जोंनि बै थैनाय न'खरफोरनि फैसा रां जा जिखिनि मोननांगौ आरो न'खर न'खर बिटिआर सुक्तियाव होनाय बायदि गावसोर सुक्तियाव होनाय बायदि बे न'खरै साख्रि एफा एनै 4 ग्रेडबाबो माबाबो मावना जानो थाखाय बेफोरबायदि जाहोननि थाखायनो जोङो नैबे आफादखौ दानाय जाबाय। आरो दानानै दिनै जोङो बेखौनो जोङो खावलायनाय जाबाय बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर'नाव दिनै उननि फरिबेसो बे आफादा बेसे दिन थागोन आरो बेसेबां थांलांनांगौ जों बेखौ सिद्धान्त लाथ'वाखै। जों दा खावलायना हरनायसो जादों आरो बेखौ दाजेननायसो जादों। ओंखायनो अननानै थाबैनो बे जेखौ मोननांगौ जोंनि बे अनसुंथाइफोरखौहाय जोंनि बे गोरिब मुंख्लंफोरनि थाखाय थैनानै थांनाय बे फंबाय बिदा आइ आफाफोरनो थाबैनो नैबे 15 थारिखनि गेजेरावनो जोंनो जाखिनि जायो जों बेखौ सारजों रायलायनायनि थाखाय सिद्धान्त लागोन आरो मेम'रेन्डामबो होगोन।